रनजितखौ ओरैनो आङो खेबसे लोगो मोननायाव आं बिनि माखासे आदर्श निति नियमखौ मिथिनानै आं बाहाय बिजाथि होनाय लोगो लोगो आंनि गोसो सिंनिफ्राय आङो बेखौ सापर्ट गैया। जयै फैनाय उद्देश्यआनो जाहैबाय जों इउपिपिएलआव दंमोन। इउपिपिएलखौ जोङो गोदो माबायावहाय जेनेबा मोजां मोनोमोन, मोजाङै सोलिलांगोन सानदोंमोन। ओमफ्राय मोनसेया जाहैबाय जों फैनाय खार'ना जोंनि बावखुंग्रि समस्तियाव बेलेग जायगानिफ्राय बिजाथि होनायनि जोङो साबजानाय मोनाखै आरो जोंनि लकेलखौनो जोङो खाथियाव दंखायोबा बेफोरखौनो होजायोमोन। इउपिपिएलनि जिखुनु गोरों गोराफोरखौ होजायोमोन, खिन्थु बाहेरानिफ्राय लाबोनायखाय जों साबजानाय मोनाखै। आरो मोनसेया जाबाय जोङो जुदि माबा मोनसे गरिब थाखोनि मानसिफोर दं मेरला, माबा मोनसे सहाय बिनो थांबाबो बेखौ गोजानावसो थांनांगौ जायो चिरां डिस्ट्रिक्टआव। अब्ला बिसोर बेसिम थांनो थाखाय थाखा फैसा गैया बिस्राफोर, बिसोरथ' उसुबिदा मोनगोन। जायनि थाखाय लकेलखौनो बयबो माबानानै बोजबनानै लायो आरो जोंनि धनेस्वर सारखौनो बयबो गोसो होनानै मोजां मोनो। लकेल हिसाबै लकेलखौनो जों देरहाहोनो गोसो जायो आरो जयजुगथ' खालामनो गोसो जायो। आरो सुक्ति हिसाबै जोङो एथ' गोथौखौ बुंनो थांला, जिखुनु जाय सुइजारलेण्ड बानायनो थांदोंमोन, नाथाय सुइजारलेण्ड बादि जायासै। आरो दानि जिथुनाखि सोलिबाय थानाय जि गरिब दुखिया जिखुनु जाय इन्टारभिउ होनायफ्राव फरिखाफ्राव बिदि फैसा थाखानि सोलिदों, गैयिफ्रा होमबा गैयैनो थालांगोन। बिदिबा जाय मेरिट पास जायोबाबो बेफोर मेरिटै मोना, अब्ला बेहायथ' खुद्रिनाय थाखागोन। सुइजारलेण्डखौथ' जों नुनो मोनाखै, गाव गावनिसो सुइजारलेण्ड बानायो बिसोर। एनडिएफबि फैदों जिखिनि जाय इउपिपिएलनिफ्राय। नाथाय एनडिएफबिखौ आं साफ्रोमबो गाज्रि मोना, गासिबो गाव गावनि बेक्तिगत, गाव जेराव मोजां मोनो अबे दोलोआव थाङो बे गाव गावनि खोथा। जों फैनाया जाहैबाय जों नियम निति बिपिएफखौ आदर्शखौ मोजां मोनदों। बेनिफ्राय आरो जोंनि लकेलनिखा जोंनि धनेस्वर सारआ जोङो गोदोनिफ्रायनो नुलायबाय थाखानाय मोजां मानसि। आरो जोङो इउपिपिएलआ जुदि बाहायनो गावनि लकेलनि बिजाथिखौ होयोमोनब्ला हयथ' जों फैनाय नङामोन। आजिखालि जेनेबा पलिटिकेल राइटआव बयबो बे दोलो बै दोलो जायखौ मोजां मोनो बेहाय थांनो हायो। जों सोरनिबा नारसिननायाव फैयाखै आरो सोरबाया जोंखौ नोंसोर थांदोबो होनाखै। इउपिपिएलआबो जों बे दोलोखौबो बिदि बुंनो थाङा, नाथाय जों जोंनि सार्थबो नङा। जों जोंनि माबाखौ जोंनि मा होनो जोंनि माखासे लकेलिटि आरो जों लकेलजों गोरोबनानै थानो होननानै जोङो लकेलावहाय जइन जानाय जाबाय। लकेलनि माखासे पार्टिखौ गोजोन मोननानै। आरो रनजितखौ ओरैनो आङो खेबसे बेजों मोगा मोगि जानायाव बियो रेसपन्सखौ मोजां होआखै। जेनेबा पाब्लिकफोर आंखौथ' बे एनडिएफबि होननानै मिथिया, खिन्थु आं मिथियो बेखौ। मोनसेया जाहैबाय जेनेबा जेनेरेल पाब्लिकबाबो आंबो पाब्लिक बादि जाबाय थांबाय, नाथाय रेसपन्स होआखै मोजाङै। आरो पाब्लिक जा एनडिएफबि जा बा सोरबा सोद्रोमायानो जा, सिकित' मानसिया बिदि जानो नाङा दे। जायखि फैया आदर्श मोजाङै रायलायनांगौ, मोजाङै बुजायनांगौ। जा जायो जाया, मानो थाखाय थांदों मानो थाखाय थाङाखै, नाथाय बियो बाहाय रेसपन्स होआ। रेसपन्स होआ बिनि माखासे आखुखौ जों मिथिनानै होमबा जों बेजों बेहाय दारायोबा जों बेजों मारै सिथाबगोन, बेनि फारसे जोङो साननाय फैदों। आं मिथिया आंनि लोगोफ्राबो सानदोंना सानाखै, सानदों, खिन्थु आं सानदों होमबा जोंखौनो बिदि बेब'हार जायोब्ला गुबुन आरो बाखि मेरला सोद्रोमा दं गैयैखौबाबो नों रेसपन्स होनांगौ, गोनांखौबाबो रेसपन्स होनांगौ। नाथाय बे रेसपन्सखौ जों मोनाखै। फैजेननायाव बियो प्राग निउसाव मोगा मोगि जानायाव जोङो नुदों बिराद मोजां थान्दा। आं नायदोंमोन निउसाव, नुनानै बेखौ मोजां मोनदोंमोन। नाथाय बेयो जेब्लानाखि बियो देरहाखांनायनि उनाव महराव पिक्साराव फैबाय, अब्ला बिनि साननाय हनाया माखासे माइनास टाइप जादों आरोखि। जाय मानसिखौ जेनेबा रेसपन्स होनो रोङा बाहाय गोसोआव गाज्रि मोननाय फैयो। आरो बयबो जाखागोन, आंनि खोथाया बाद दोन, गुबुनाबो जागोन। मानसिखौ मानसि बादि बेब'हार खालामनांगौ, मानसिखौ मानसि बादि आखु देखायनांगौ। बाहाय माने पार्सनेलि सोरबा दे लेभेलनि मानसिबाल' बेखौ लेभेल देखायनांगौ, बेथ' जिबनाव जानो हाया। आरो दा जोंनिया माबाया जाहैबाय जोङो जे जायगायाव बिजाथिखौनो आङो खेबसे लोगो मोननायाव आं बिनि माखासे आदर्श निति नियमखौ मिथिनानै आं बाहाय बिजाथि होनाय लोगो लोगो आंनि गोसो सिंनिफ्राय आङो बेखौ सापर्ट गैया। आरो आंनि लोगोफ्राबो माखासे मिथिनायखायसो बेनिफ्राय एसे सापर्ट गैयि थाखायनो जों धनेस्वर सारखौनो जेनेबा सापर्ट खालामनो होननानै जोङो जइन जानाय जादों। आरो जों जिखुनु जाय जोंनि सापर्टआ बे सारजोंनो थागोन। लकेलिटि